आंनि मोनसे फट' खेबबावदे मोनसे समनि गोख्रों फावखुंग्रि एबा आलायारन सावथुनाव हायना मुंजों फाव खालामनाय श्रुति ब्रह्मआ दा बुहुमाव गैलिया। जाहाय हिनजाव लाजिनोबो रोंला दाहोनाजों गुलि गुलि खालामनो बागदावलि सुनसिनि एसे गोहो दाहोना बारायानो आंखौ मोनबार' माहाजोननि फिसाजोखौ रागा फोजोंलायनो हाथारबाय। फावखुंग्रि पेन्सि ब्रह्मनि असे बिमा श्रुति ब्रह्मआ दिनै जोबथा हां बोबाय। क'क्राझारनि बागानसालियाव गावनि फिसाय आरो 3 फिसाफोरखौ लानानै आलो गोजोनै रायजो जाबोदोंमोन। नाथाय बैसो आरो बोथोरनि समजों देहायारि जेंना जानानै बे बुहुमखौ दिनै बिथां श्रुति ब्रह्मआ बिदाय होबाय। बिथांनि रुंसारि जानायाव दुखुजों बिनि फिसाय आरो जोंदाव बड'साया ओरैबायदि बुंदों। जाथायाथ' बेयो गोबाव समनिफ्रायनो लोमजाबाय थागारदों। बे जाहैबाय गोदो हाबा जानायनि समनिफ्राय सिगांनो जेला गथ' सासे जादोंमोन होमबा बेनाव बिफाङाव दैखर गुदियाव दुगैबाय थानायाव नालेंखर बिफां फांसे गोलैदों आरो नालेंखर फिथाइया गोलैनानै बिनि बिखुङावनो नांनानै बिनिफ्रायनो बेमारा सोमजिनाय जादों आरो जाजेननाय समावथ' एफाग्राब जायाखै देरनानै जेला बैसो जालाङो जा गथ'फ्रा देरनायनिफ्राय बिनि बेमारा सिखांबोदों आरो दा बेखौ जों मिथिनाय जादों डक्टर सोंनायाव बुंबाय बेखौनो स्पन्डिलाइटिस जादों आरो स्पन्डिलाइटिस गोदोनायाव जायो गोदोनायाव गासिबो साजोबो गोदोनायाव सानानै मोदोमाव गासिबो दुरबल जालांजोबो आरोखि थिग बिदिनो सब जायगायाव थांबाय जों लांनानै ट्रिटमेन्ट थांगोन नाथाय जेरावबो माबा मोनाखै आरोखि बिनि गुबुन रैखाथि मोनाखै राहाबो मोनाखै दा डक्टरजों थांबा डक्टरा बुङो खालि गागोन होनना बुङो नाथाय जेलानाखि 6 मान्थनि उनाव थाङो होमबा डक्टरा बुङो बेहा जेबो माबा गैया बेनो गानायनि राहा गैया होनना बुङो आरोखि दा बिदिब्ला राहा गैयाब्ला नोंसोर मानोथो ओरै फैसा जाखो होनना बुंनाय जादों दुखु मोननाय जादों राव जादों आरो दा बिदिनो दाबथाम जायगायाव थांगोन बाहेरायाव लांबाय आं लास्टआव बिदिनो गायैआनो जाहैबाय आरोखि दा लास्टआव फिजिअथेरापि होननानै थांजादोंमोन नाथाय फिजिअथेरापियावबो जोंजों खामानि होआखिसै दा जोबथा लास्टआव मैया मोनाबिलि 9:30 अबथिरा जिबा थाङो आरोखि गेजेराव आं एफाग्राब जागोनबो सानाखैमोन मानो होनबा थाबायनो हायाब्लाबो रायलायमा एसे गोदोदों नाथाय फारसेथिंजाय दुखु मोननाय खारना जाहैबाय बिदि जानो हाया गगाजों माने हागारियाव नांबाय थानायाव बेखौ बे हागारियाव होनानै बथे मदद हायैयाव हरखाब जिउ गोमानाय जानांगौ आं सन्देह जादों आरो बेबायदि दा 57आनो जाबाय खोमा 67थ' 67 जोनोम नालाय दा आंनि मथेबा 57 बिदि जानांगौ जायगा बेखौ जों बुंनो हानाय नंदों ओरैनो जोनोम साना 1967 आरो बिनि जोनोम साथाम दंमोन जों गासै हिनजावबो 3 फिसाजो गोजा दा माखासेफ्रा दा दिनै फैगासिनो सासेबो नायनो आरो दा सानैबो फैदों आरो नायनो दा हाजाराव गावनि बिमा नायनो लुबैयो बयबो दा फैदों आरो दा बेनि थाखायनो राहा खालामनाय जाबाय आरो दा बिराद दुखुनि दिन सम आरो थेवबो आसा खालामो आं बिनि माबाया जिउ माबाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैगोन खिन्थु माने श्रुतिया थांना थानाय समाव गोदो माने जेला आलायारन शुटिं खालामोमोन खुनु माने एक्टिंनि टेलेन्ट माबा ट्रेनिं मोनाबाबो गावनि नाजानायाव गावनि टेलेन्टखौ माने गावनि केरेक्टारखौ बेरखांहोनो हादों आरो गावनि माबाखौ माने केरेक्टार जि बेरखांनांगौ बेखौ साक्सेस जादों आरो बे आलायारन सावथुनाव बे एक्ट्रिसनि बिब'मोन आरो बे एक्ट्रिसनि बिब' जादोंमोन इभेन बावनो आलायारन बानदोंमोन फट' खेबजालायदोंमोन आंबो मोनसे रल फिसा माबादोंमोन ओरै माबानि बम्बाइनिफ्राय फैनाय केमेरामेन होननानै फैदोंमोन बेखौ लोगो मोननानै फट' खेबलायदों मडेल फट' खेबनाय बे सिनबो दंमोन जायखिजाया ओमफ्राय आरो बे बिब'जों नांलायोमोन बेबायदि सिन दंमोन थेवबो माने ट्रेनिं गैयाबाबो गावनि माबाजोंनो गावनि टेलेन्टखौ माने नाजानो हादों आरो बे आरो दा गावथ' जेनेबा दा थांबाय दा बेहा फिसाजो सासे दं माने पेन्सि बेबो फिल्म लाइनाव बे बिमा माबादिनो बिमानि टेलेन्टआबो बिनावनो दं आरो माने दा बे बिसोरनि एक्टिंनि बे दा जोंजों गैयाबाबो जेनेबा श्रुतिया बिनि फिसाजोनावनो बे फिल्म एक्टिंनि माबा टेलेन्टआ दं आरो जों बर'फ्रा मोनबाय थागोन आरो